Apa nomor masuk? Rikha. एकदम माने कन्डिसन एकदम सारखौ ग्यारजा ओमफ्राय स्टुडेन्ट बिनाव बुंनो मास खायसा बिसं जतन थिगमोन सुपार जतन थिगमोन हम साराबो हम लोग से बेटर से करो बेटर से माया से पाइलो आंखौ पाइलो दंलै बाहर का सार बेलना हामबाय जों दिनै उसुगांगो TSF टाउन कमिटिनि हयते हस्टेल भिजिट खायजामानि जोंनि सेन्ट्रेल इन्स्ट्राक्सन बाय GS प्रेसिडेन्ट हस्टेलनि कन्डिसन बेलाय हामिया जों नुबै जों आदिनाव जों मिडिया गाना फाइका अमन बगै जों दिनै बरम गोनां ट्राइबल फेयर मिनिस्टार सार बिकास माला फालिमानि मालाय सारनो हस्टेलनि कन्डिसन दं एप्रो स्टुडेन्टनि जे प्रब्लेम तमानि जों सालायगा सालायै बिनियानि पजिटिभ डेभलपमेन्टनि बागै बो सामुखलाय दङ बजनो कग्रिका ताय एक मासनि बिसिङाव हस्टेलनि डेभलपमेन्ट इनफ्रास्ट्राक्चार हिन्दी वार्डेन हिन्जावखान थिगनि खालामनो बजनो कग्रिका ओमफ्राय बेल हामबाय मायाफोराव जों बनो तामनिखाय दिनै मेमोरेन्डाम याफोर माबाय जुदि जाहाथे सामुंनि थाखाय आंगाय जों बदलाय हा दंथ'गौ तामनिखाय दिनै स्क्रिननि दिनै स्टुडेन्टस हासारनिफ्राय फरिदोंफ्राय माबा बिनियाव जागावो सुजुग सुबिदा मानथन होनाय जोङो मनो साना दाबि खालामनानै ओमफ्राय गोबां मा जोंनि स्टुडेन्टनि डेभलपमेन्टआव जों दिनै बक्स सालायो